खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। लोगोफोर, दायो दङ आङो सा बिसनाथ बियाबनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि फुंखा सेथि सावराय जथुम सान्तिपुर गेलेग्रा फोथाराव। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामबा लोगोफोर प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थागोन। आलासि बरायसिगोन नै, गासैबो मोसानो लाइन जादों नै आलासि बरायनो। नों थिखोबाय थायो एसे आइडिया फैबाय नोंनाव। सेथि सावराय जथुम सा बिसनाथ बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफाद लोगोसे खुंगा नैथि मावबादा सा बिसनाथ बियाब दुलाराय बाथौ गौथुम साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। दा बिनिनो सानसेनि हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय। दिनै नैथि हाबाफारि दायो दं जोंहा दिनैनि बे गेवलां मेल बेखेवनाय। बे गेवलां मेल बेखेवनायाव जोंहा बेखेवगिरि आलासि दंखायो। दा बेनिखायनो बेखेवगिरि मुस्रि राजकुमार बसुमतारी सारखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय, लोगोसे बान्जाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। सिनायथि होनायनि थाखाय साबायखर थाबाय। दिनैनि बे गेवलां मेलखौ सारखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों। नोंथांमोननि आंनिफ्राय देरसिन फोरनो बुंनायखौ जासिनानै आंनि उन्दैफोरनो अननाय जासिबाय। मानोना नोंथांमोननि मददजों नोंथांमोननि अननायजों दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ आं बेखेवनो मोनदों। खोब खाफाल गोनां सानदों गावखौनो गाव। इसोरा जाथिनो खोब मोजांखौ थिनो। बेनिखायनो जोङो दिनैनि दिनाव नोंथांमोननि अननायजों इसोरनि अननायजों साहा बिसनाथ दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादजों लोगोसे लाइमोन आफादनि जि गेवलां मेल, बे गेवलां मेलखौ आंखौ बेखेवनो थाखाय लिंहरनायखाय बिथांमोननिसिमबो आं खुलुमनाय जासिगोन थाबाय। जा सेथि हय नोंथांमोनाबो रुफाथि मायथाइ खुंबाय दां नङा होमबा? रुफाथि मायथाइ खुंबाय, थेवबो जों दिनै गोरलै आरो साहा बिसानि हिसाबै जों दिनै नोंथांमोना गोरलै जाना दङ। दा बेनिखायनो जोंनि जि सावरायनांगौ, जि सावरायनायाव जोंनो माखासे गोहोमफोरा लाइमोनाव आरो माइनाव थायो। माखासे जों सावरायगोन जोंनि आखला मा, जोंनि आखला मा जाहैनांगौ, आरो बेजों लोगोसे जों दिनैनि दिनाव सोलोंथाइ गैयाबा जों मा जाहैगोन। दा बेखौ लाना दिनै खोब साहा बिसनाथ दुलाराय बाथौ गौथुम। लाइमोन आफादजों माइनाव आफादजों मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै बे दिनै बेसेबा समायना मोनसे जथुमा बे जथुमाखौ लानाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोना गोसोआव लानांगोन दे बे बाथौ धोरोमा मोनसे हारिनि खोब गेदेर मोनसे धोरोम, बर' हारिनि आमाय थुखुल। बाथौ धोरोमा बर' हारिनि मोनसे आमाय थुखुल। बाथौ दङ गाननाय जोमनाय, बाथौ दङ खाम, बाथौ दङ सिफुं, बाथौ दङ जथा, बाथौ दङ सेरजा, बाथौ दङ। बाथौ धोरोमा मोनसे जोङो बांद्राय बुंद्रायनायबो नङा दे। माखासे बर' हारिखौ हमथानो होनोब्ला 90% बाथौ धोरोमासो हमथाना लाखिनो जों दिनै गोग्गाना बुंना लानो हायो। मानो होनबा जों दिनै जि फैदों जों बर' हारिनि मोनसे नेरसोन लाना फैदों। जों फैदों बर'आ गामसा गानो, जों गामसा गानना फैदों। जोंहा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां मुस्रि नबकान्त बसुमतारी आदै बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय। सिनायथि होनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। बेनि उनाव दङ जोंनि गेजेरावनो आलासि मोननो हादों मानगोनां मुस्रिमा पुलिसरि नार्जारि, बोसोनगिरि दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद। आब'खौबो गावनि सिनायथिखौ दुलाराय बाथौ गौथुम आदैखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। सिनायथि होनायनि थाखाय साबायखर थाबाय। जोंनि गेजेराव आलासि मोननो हाबावदों मुस्रि सोमावसार बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि मुस्रिमा मन्जु दैमारि, नेहाथारि माइनाव आफाद बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम। आब'खौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। सिनायथि लानायनि थाखाय साबायखर बावबाय। हारिमु नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम आदाखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। लोगोफोर दायो दङ आंदो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि आरो सा बिश्वनाथ बियाबनि लाइमोन आफादनि आफादगिरि बिथांमोनखौ माखासेथि सावराय जथुम्मानि सोमोन्दै फंनैसो बुंनो गुरैयै खावलायनाय जाबाय। इउटुबफोर नायग्रा आरो गुथै खौरांगिरिसिम माने खुलुमनाय जाबाय। दिनैनि बे गोथार सानाव खुंगा सेथि सावराय जथुम्मा बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सा बिश्वनाथ दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनावनि लोगोसे खुंगा नैथि मावबादा सा बिश्वनाथ बियाब दुलाराय बाथौनि दिनै बे खुंगा नैथियाव बिथांमोना गोबां मोजां खुंदों आरो खोब बाख्नायथाव बिथांमोननि जिथु बाथौ धोरोमखौ लानानै आरो माइनाव आरो लाइमोनखौ लानानै बिथांमोना जिथु जथुमा हाबाफारि लादों बे जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गासैनिख्रुइ साबसिन आरो हामसिन जादों। आरो बिथांमोना आं बेखौ फोरमायनो सानदों बिश्वनाथ जिल्लानि गाहाय नेहाथारि जानाय बिथांमोननि जिथु थांखिफ्रा खोब मोजां जादों आरो फैबाय थानाय जेनेरेसनफोरनि लाइमोन आरो माइनावफोरा जाहाथे जोंनि बेहाय साबसिन हामसिन जालाङो आरो जोंनि बाथौनि आलमखौ लानानै बाथौ धोरोमनि नेमखान्थि आरो गासै धोरोमनि खान्थिफोरखौ मोजाङै मावलांबाय थायोब्ला बेनिख्रुइ साबसिन हामसिन जालांबाय थागोन होननानै आङो जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांनाखि गासै बियाबनि गासैफोरखौबो जाहाथे खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे बिदिनो मावबादा लानानै साबसिन हामसिन जालांबाय थायो आरो गासैखौबो हाबाफारिफ्रा जाहाथे बिदिनो दिनैनि साबसिन हामसिन आरो जोंनि बाथौ धोरोमा जाहाथे जोंनि बुहुमाव जाहाथे गोसारो बिदिनो साबसिन हामसिन जालाङो आरो बयनिबो सायाव जाहाथे जोंनि फोसावनाय आरो सोदांनाय आरो जोंनि गासैबो फोसावनाय खामानिफ्रा मोजां जायो बेखौनो आङो खावलायनानै जोंनि दिनैनि बे हाबाफारिनिसिम गोजोननाय बावहरफिननानै आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय इउटुब नायग्रा बयनिसिमबो आङो साबायखर बावहरग्रोबाय। दा दिनैनि बे बिश्वनाथ बियाबनि जि लाइमोन आरो माइनाव सावरायमेल प्रेसिडेन्टनियाव। दा बेयाव आङो फैनो बियाब लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै फैनो हानानै आंबो गावखौनो गोजोननाय मोन्दों। जिथु दिनैनि बे जि राजा लामानिफ्राय बेसेबांबा गोजान गोथौ गामियाव दिनै जोंनि बाथौआरिफ्रा दे जेरावबो गोसारनानै दङ, बेखौ जोङो खोब गोजोननाय मोन्दों। मानोना जों बाथौ बर' हारि हिसाबै जों गावनि धोरोमखौ लाखिनो नाजानानै दिनै बे सा बिस्वनाथ बियाबनि जि लाइमोन माइनाव आरो गागि आफाद बिथांमोना जि थांखि लानानै जि धोरोमखौ लाखिनो आरो लोगोसे लाइमोन आरो माइनाव जि समाज फोसाबनाय हाबाफारिखौ जिबायदि थांखि लानानै बे मावफारिखौ लादों, बेखौ जों खोब गोजोननाय मोन्दों। आरो बेखौ जों बेयाव आं फैनानै आं बिखेखके आं हारसिंनो खोब गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो जोंनि बर' हारिया जौगानांगौ आरो धोरोमा जौगालांनांगौ, मुलुगाव गोसार होनो थाखाय जों बे बाथौआरिफ्रा बे गोख्रों थांखि लादों, बेफोरखौ जों साबायखर बावदों। आरो इयुनावबो जे समाजा फोसाबजायो, धोरोमजों लोगोसे माखासे जि एन्टि ससियेल जिथु बेरेखा समाज बेरेखा मावनाय बेफोरखौ जोङो जाहाथे माने माबालांनो हायो, फोसाबलांनो हायो। दा बेखौ नोजोर बोनानै दा बिथांमोना खुंदों, दा बेखौ आङो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों बिथांमोननि बियाबनि जि लाइमोन दैदेनगिरि बिथांमोना आरो जि गागिनि माइनावनि बिथांमोना जे हाबाफारिखौ लानानै मोजाङै जाफुंसार मेहेर गोनां खालामनो हादों, बेखौ आङो साबायखर बावनानै एसेखौ बुंनायखौ। दुलाराय जोंहा मिरु गौथुमनि जि आर'ज बादायनाय, बे बादायनायाव बिथाङा नैथि मासिनि हारिमु दैदेनगिरिजों लोगोसे फोरोंगिरि मुस्रि अशोक बसुमतारी नोंथांखौ नैबे फोरोंगिरिबो आरो बिथाङा दैदेनगिरिबो सिनायथि साबायखर थाबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर बावनानै आंनियाव आयदा मोनसे होना दोनदों। बे आयदायानो जाबाय धोरोम सिबिनायजों लोगोसे गोजोन न'खर दानायाव माइनावफोरनि बिबान। माइनावफोरनि सायावनो आङो बाथ्रा बुंनांगोन। आं बारा गोजाननि आलासि नङा, नोंथांमोननि जिल्लानिनो गहपुर हालामनिनो, आंखौ बयबो सिनायजोबखायो, रावबो सिनायै मिथियै गैया। थेवब्लाबो नोंथांमोना आलासि महरै आंखौ गोजाननि बायदि हांख्रायनायलाय जोबोद गोजोननानै धोरोमखौ लानानै दा आङो आंनि आयदानि सायाव बुंनो सानदों। बेनो जाबाय न'खर दानायाव धोरोम सिबिनायजों लोगोसे माइनावफोरनि बिबान। दा जों मानि सावरायमा जथुम जादों बेखौथ' नोंथांमोना मिथिखादों। जे लाइमोन आरो माइनावनि बे सावराय जथुमखौ मानो लादों नोंथांमोना। बे लानायनि खारनानो जाबाय, गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बाथौ सिबियारि माइनावफोरखौ धोरोम लाखिनायाव, धोरोम हमथानायाव, धोरोमखौ सिबिनायाव, धोरोमखौ मिथिहोनो, बेनि थाखायनो माइनावफोरनि सायाव सावरायनो लादों। आरो जों सायाव मिथिहोनो थाखाय गोरों गोरा रोंखा राखा सांग्रांथि खालामनो थाखाय बे मेलखौ लानाय जादों, नङा होनबा? नोंथांमोना बयबो मिथिगौ सम सम बाथौ गौथुमा मानो बेफोरबायदि मेलखौ लायो, माइनावनि सायाव, लाइमोननि सायाव। माइनावखौ जोङो बाथौ धोरोमनि सिबियारिबाबो गोबां आइजोफोरा धोरोमनि सायाव हयथ' मिथियाबो जानो हागौ, मिथिगौबो जानो हागौ, थेवब्लाबो मिथिब्लाबो फरायनायनि गेजेरजों, सावरायनायनि गेजेरजों, प्रेक्टिकेल जों मोगा मोगि बाथ्रा बुंनायनि, खोनासंनायनि गेजेरजों जों माखासे खोथाखौ मिथिनो हायो, रोखा जानो हायो, मोजां मोनो, खौसेथिया थायो। दिनै बे मेल खुंनाय माने लाइमोन माइनाव आरो रायजो राजा गासै गागि आफादजों जों खौसेथि थानायखौ नुसारनाय जादों। जों जे बाथौ धोरोमाव खौसे दं बेखौबो जोङो बिदिन्थि महरै दा दिन्थिनो हानाय जादों। बेनिखायनो सम सम बेफोर मेलखौ लानाय जायो। दा जोङो धोरोम होनबा जोंहा बर' हारिया गुबुन धोरोम जेबो गैया, बेनो जाबाय नोंथांमोना मिथिखागौ बाथौ धोरोम। बाथौ धोरोमा गुबुननि धोरोमबो नङा, दालाय धोरोमबो नङा, बे जाबाय जोंनि थाखानाय गोदो गोदायनि आजै आजौमोननिफ्रायनो हिरिगिरि फैफाखानाय बर'नि गेजेराव जोनोम मोननाय बे बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमखौनो जोङो थांनानै थानायाव हारिया जों जेरै हारिनि गेजेराव बुहुमाव दिनै दाब दाब जायगायाव जोंनि बाथौ धोरोमखौ गायसनलांनानै जों गेरेमसा महर होनानै गासै बर'फोरखौनो बाथौ धोरोमनि सिबियारि होननानै जों सिनायथि होनो थांनायाव बायदि बायदि रोखोमनि बिबान लानो गोनां जायो, बायदि बायदि सावरायनाय जथुम लानो गोनां जायो। बेनि थाखायनो दिनै बे जथुमखौ लाइमोन माइनावा लादों। गथिखे माइनावाथ' गोबां बाथ्राखौनो मिथिनो गोनां दं। दिनै न'खराव धोरोमखौ सोर हमथायो? आइमोन। जेनेबा जों बाथौ धोरोमखौ हौवाफ्रा गोबां नागारनानै हाग्रा गेजेरनिफ्राय न'खराव लाबोना होफैबाय। जों गोदो हाग्रायावसो फुजा होयोमोन बाथौ धोरोमखौ, धोरोम होननानै मिथियामोन, फुजा होननानैसो सानना लायोमोन। बे हिसाबै बोसोराव खनसे हाग्राबारि गेजेराव हाग्रा एवस्रांनानै जोङो धोरोमखौ खनसे सिबियोमोन। आरो बे धोरोम सिबिनायाव जोंहा थासारि गैयामोन, आब्रुथि गैयामोन, लोंला जाला बायदि रोखोमनि गाननाय जोमनाय बेसेन गैयै गाननानै जोङो फुजा होनानै जौनि फुख्रि बेदरनि आलिजों जों सिबिबोदोंमोन। बिनि थाखायनो जोङो जोंनि बाथौ धोरोमा बेसेन गैयै जालांदोंमोन, मुलुगनि सुबुंफोरजों मिथिजायै जालांदोंमोन, सरकारजों गनायजायै जालांदोंमोन। दा आथिखालाव जों बे धोरोमखौनो दुलाराय बाथौ गौथुमा 1992 मायथाइनिफ्रायनो नाजा नाजा दिनै जेरावबो बुहुमाव थानाय आसाम हादोर, आसामनि अनगायैबो बांलादेश, नेपाल, अरुणाचल, दिल्ली बायदि बायदियाव जोङो बाथौखौ गायसननो हाबाय। आरो दा बिथाङा जोंनि गेजेराव सफैबाय। दा बेनिखायनो फैलाजे बरगयारि सारखौ गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे जोंनि बान्जाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आखाइ खबना होलायदोंमोन, गोजोननाय थाबाय। लोगोसे बेखौ बरायनानैबो लाबाय। लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि खुंगा नैथि मावबादा आरो सेथि सावराय जथुम बे हाबाफारिनि दिनैनि नैबे गेवलां मेलखौ सामलायलांबाय थानाय अनजालु सामलायगिरि एसे सिगाङावसो मेहेरगोनां बिबुंथि लाखिलांनाय बे फैसालियाव जिरायनो हानाय साफ्रोमबो माननि आलासि नोंथांमोन, बे ओनसोलनि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन, गिबि गिबियावनो नोंथांमोन गासैनिसिमबो। आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दा धोरोमा जाबाय इसोरखौ मोननायनि मोनसे लामा। धोरोम फालिनानै जाय सुबुङा गियान मोननो हायो बेखौनो इसोरखौ मोननाय होननानै बुङो। दा जोंहा आब'मोना बा बेवहाय थानाय साफ्रोमबो जेब्ला बाथौ धोरोमजों सोमोन्दो थानाय बिथांमोना बाथौ धोरोमाव गोथौआव हाबनानै बाथौनि सानस्रि बा धोरोमनि सानस्रि सान्थौखौ गासैखौबो बुजिनो मोननानै बिथांमोना साफा साफा इसोरखौ मोननो हानाय सुबुं। बेनि ओंथियानो जाबाय बिथांमोना साफा साफा गियानि मानसि आरो ओंखायनो बिथांमोना धोरोम फालिनानै गियान मोननो हानायखायनो दिनै जोंनि समाजखौ फोसाबनांगौनि थाखाय समाजखौ जौगाहोनांगौनि थाखाय खामानि मावबाय थादों, गिदिंबाय थायो। दहाय एसे सिगाङाव आब'आ बुंबाय गोबां जायगायाव बिदिनो खारनांदोंबो होननानै, जोंबो फैदोंमोन, जोंबो खारनांदों आरोखि। दा समाज सिबिनाय खामानिखौ दिनै दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो बिथांमोना दिनै मावबोगासिनो दङ। मानोना बिथांमोना जाहैबाय साफा साफा गियानि सुबुं आरो बे गियानखौ मोननो हादों धोरोम फालिनायनि गेजेरजों। आरो ओंखायनो बुंदों बे सुबुङा बाथौ धोरोमनि जानांगोन, मानोना जोंनि धोरोमावसो जोंनि बाथौआवसो जोंनि बर'नि गासिबो आसार खान्थिया हाबजोबनानै दङ। दा खोथाया जाबाय मा, दिनैनि समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि बे धोरोमजों जोंनि बे बाथौजों बेसेबां सोमोन्दो दङ, धोरोमजों बेसेबां सोमोन्दो दङ। दा जोङो गोबां समाव नुयो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गुबै लामानिफ्राय थाब थाब दोरोदनाय, गाज्रि आखलाव थाब थाब माने बास्लायलांनाय। जों दानि लाइमोनफोरखौ गोबांखौनो बेबायदि नुयो। दा बेखौ बिजिरनानै नायोबा जोङो नैबेखौनो नुयो, जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि समाव गाज्रि लामाथिं थाब थाब थांनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय धोरोमनि गियान गैयिया, धोरोमनि सानस्रि धोरोमनि सान्थौखौ बुजिनो रोङिया। दा ओंखायनो जोंनि लाइमोनफ्रा एबा जोंनि सुबुंफ्रा गियानि जानो गोनांब्ला धोरोमजोंबो सोमोन्दो लाखिनो नांगौ। दा जोङो जोंनि लाइमोनफोरखौ धोरोमजों बेसेबां जों सोमोन्दो लाखिनो हादों। दा जोंनि जायगायाव गोदो जों जेब्ला उन्दै उन्दैमोन जोंनि बिफामोना दिनै जायफ्रा बोरायबाय सानफ्रामबो बाथौ आर'ज रोजाबबाय थाग्रा, बाथौ आर'ज खनबाय थाग्रा, जों जेब्ला उन्दै उन्दैमोन अब्ला जों बिसोरखौ नुदोंमोन बिसोरो बांसिनानो साफा साफा जिउ फाग्लामोन, सानफाथोनो जौ लोंनानै गिदिंथिङोमोन, गोलैना थायोमोन, नांलायोमोन, खमलायोमोन। हरनि 1:30 2:00 बाजियाव फैनानै दरजाखौ थाब खुलिनानै होआबा हर गेजेरावनो हिनजावखौ बुग्लुं सुग्लुं खालामोमोन, गथ' गथाय गाबस्राव बुबस्राव जायोमोन। नाथाय जेब्लानोखि नैबे बाथौ धोरोमाव मोनसे फोसाबनाय फैबाय, गोदोथ' जों नुजेनदोंमोन जे दिनखालि बाथौ फुजा ओइदिनखालि फुंनिफ्राय जौ लोङोमोन। दौरिफ्रा मा होनोमोन, मुखथुवानि मुखथुवानिना फुङावनो बाथौसालियाव जौ सोलोंफैयोमोन। आंहा गोसोआव दङ बाथौ फुजा जानायनि सप्तासे आगोल दिनै मा खालामो, न'खरफ्रोमावबो जौ थाइफा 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 संनानै लाबोनो होयोमोन बाथौनि फुजासालियाव। बेबायदिनो माने 60था 70था गाहाम बे जौ फिथाइ, गोदो जौ फिथाइ दंमोन, गावबागावनि नामखौ लिरखाना लाबोयोमोन जौ माबायाव मा होनना बुङो, जौदु, जौदुआव सुनैजों गावबागावनि नामखौ लिरनानै लाबोयोमोन। जोङो नुदों उन्दैयाव ओरैबायदि बुरजा जायो, माने 100था गाहाम जायोमोन जौ फिथाइया। नाथाय जेब्लानोखि जोंनि बाथौ फोसाबनाय लाबोबाय, बे धोरोमखौ बेबायदि फालिया, बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो हारिखौ समाजखौ फोसाबलांनो सानदों, अब्ला जोङो धोरोमनि सालियाव धोरोमाव जों बे कालसारखौ लाबोयोब्ला माबोरै जागोन होननानै बाथौ जेला फोसाबनाय फैबाय, आर'ज खननाय फैबाय, बाथौनि सोमोन्दै गोबां सेमिनार जाबाय, धोरोमनि सोमोन्दै खनले खनले सावरायबाय। बिनि उनावहाय मा जाबाय, बै समनि जौ फाग्ला जोंनि आफामोना दिनैनि दिनाव रावबो सासेबो जौ लोङा, बिसोरो सासेबो जौ लोंलिया। खिन्थु दा जों नुबाय बिसोरनि फिसाफोर, अर्थात जोंफोरखौ होनबाय आङो, बैसोरनि फिसाफोर दानि लाइमोनफोर बिसोरो खिन्थु साफा साफा जौ फाग्ला, साफा साफा सिगारेट फाग्ला, गोबांखौथ' देनद्राइटबो जानाय नुयो, गान्जाबो सोबनाय नुयो, ड्राग्स एडिक्टेड। जाहोना मा? जाहोना होमबा बेनो, बिसोरनो जोङो धोरोमनि गियान होआखै। जोंनिया मा होननानै बुंनायखायनो एखमब्ला एखमब्ला नैबे बोराय बुरैफ्रासो गावस्रा थैजानो गिनानै खिबु फेथें फेथें माने भगबान खुलुमबाय थायो। फिसाफोरनो जे धोरोमनि गियानखौ होनांगौ ना, दिनै जोंनि फिसाफोरनो जोङो धोरोमनि गियानखौ होआ, आरो धोरोमनि गियान गैयैखायनो जोंनि गथ'फ्रा थाब थाब गाज्रि जायो। हामा होननाय बुस्थुखौ दिनै बुजिनानै रोङा, नंगौना नङा? जों गोदो हामा हामा होननायखौ मिथियोमोन जोङो, हामानो जानो हामानो, लोंनो हामानो, थांनो हामानो, हामा नालाय हामा। नाथाय मा जाबाय दिनैनि दिनावहाय दानि लाइमोनफ्रा, दानि गथ'फ्रा हामा होननाय बुस्थुखौ मिथिया। मा हामाब्रा, माखौ हामा होनो, हामा होननायखौनो मिथिया।